timely intervention by the Ministry of Petroleum Natural Gas. निश्चय मोजां मोनदो होननानै बुंनांगोन बे फर्स्ट टाइम नङा आरएन फिल्म्स प्रडाक्शनावहाय आंना मिउजिक भिडिअ अलरेडि मुभि खालामनायनि सिगां मावखांबोबाय स' मोजां एक्सपिरियेन्स दङमोन बेखायनो मुभि खालामनायनि जिहेतु बिथाङा बुंबाय आंखौ अब्लाना आं सानबायखि आंबो बिराद एक्साइटेड जाबाय आरो जिहेतु मोजाङैनो जोङो 2 monthsनि गेजेरावनो मोजाङै कमप्लिट खालामजोब्बाय शुटिंखौ आरो नै मोजाङैनो मोजां दिनैहाय नोंथांमोना ट्रेलारखौबो नुनो मोनबाय आरो ओमफ्राय थाबैनो रिलिजबो जागोन आरो 30 आगस्टआवहाय दा बे फिल्मखौ नायनो थाखाय रायजो राजाखौ मा खावलायनो सानगोन खावलायनायाथ' सिगां जेरैबायदि खावलायबोदों थिग बेफोरबायदिनो दिनै जिहेतु आरएन फिल्म्स प्रडाक्शननिफ्राय जा थैसाम 2 मुभि ओंखारदों बेखौ नोंथांमोना बयबो साखाथियाव थानाय सिनेमा हलावबो नोंथांमोना नुनो मोनगोन गिबियावनो आरो बिनि उनावहाय जेब्लानोखि दुर्गा फुजा लोक्षि फुजा बा जेसेबांखिनि अकेजन दंबावो फेस्टिभेल दङ स' बेफोरावहाय प्रग्राम लानाय जायो नालाय जोंना बर'निया मुभि दिन्थिनायनि स' बेयावहाय नोंथांमोना बयबो लैहोर लैहोर फैनानै नायफैबानो जाबाय जोंखौ सापर्ट होबानो जाबाय आरो स्पेसियेलि बिथाङा गोबावनि उनाव जिहेतु जोंनि फिल्म इन्डास्ट्रियावहाय कामबेक जादों स' बिथांखौ मोजां रेसपन्स होबानो जाबाय सिगां जेरैबायदि बिथांनि मुभिखौ बयबो लैहोर लैहोर थांनानै नायो स' एबारबो बिदिनो नोंथांमोना जोंखौ अनसायगोन होननानै आसा खालामबाय आरो बाराथ' आङो बुंजोबनो हानाय नङा नोंथांमोना नङाबा एक्साइटेड जानाय नङा ना बिदा बिनानावनि एसे स्ट'रि आरो स' बेवहायनो नोंथांमोना नुनो मोनगोन दे बारा खोन्थाजोबला दिनैनि बे आंनि थैसाम 2 जिथु अफिसियेलि रिलिज खालामनायाव नुजाफैनो हानाय आंनिनो लोगो मिडियानि गुबुन गुबुन बिफानाव थानाय गुबुन गुबुन मिडिया नोंथांमोन दिनै नुजाफैनो हानाय आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय दा दिनै आं थैसाम पार्ट 2 जिथु मुभिनि ट्रेलारखौ माने अफिसियेलि लन्च खालामबाय दा नैबे सापागुरि बङाइगाव इउनिभार्सेलाव आं दिनै अफिसियेलि रिलिज खालामनायजों लोगोसे गोबां मानसियानो नुजाफैनो हादों आं गोजोननाय थादों साबायखर बावनाय थादों लोगोसे दा आं सानो आंनि थैसाम पार्ट 2 मुभिया जिथु आङो फैगौ आगष्टनि 30 थारिखआव माने जोङो 9थासो हलाव रिलिज खालामनाय जागोन सिनेमा हलाव बिदिनो जों क'क्राझार बङाइगाव इउनिभार्सेल आरो रङिया टंला मंगलदै गुवाहाटीयाव जोङो पिभिआर सिटि सेन्टाराव होगोन मेट्रिक्स मलाव होगोन आरो ओमफ्राय कृष्णाचारि इटानगराव होगोन दा जों 9था हलाव जों होनाय जागोन बिनि उनावहाय जोङो मार्केटावहाय अफलाइनाव जोङो सेप्तेम्बरनिफ्राय हगारनाय जागोन आरोखि आसा खालामनाया बेनो मुभिया जुदि माने मोजां जायोब्ला मोजां कुवालिटि जायोब्ला रायजोखौ जुदि गोजोन होनो हायोब्ला निश्चय जोंनि मुभियाव सोलिगोन आरो कालेक्सनाबो जागोन थांनाय बोसोरावसो जोङो गिदिर बाजेटनि मुभि ओंखारदोंमोन जोंहा बिथां पंकज लाहारिनिनो जांख्रिथायनि थैसाम बिथाङाबो बहुद रायजोनिफ्राय अनसायनाय मोनदों थिग बेबायदिनो आं थैसाम जिथु पार्ट 1खौ 2012आवहाय जिथु आं थैसाम पार्ट 1 दिहुनदोंमोन बेयावबो आं रायजोफोरनि बहुद अनसायनाय बिदों दाबो आङो हिउज बाजेटनि बानायनायनि ओंथियानो जाहैबाय जुदि मुभिया जुदि मोजां जायोब्ला मोजां कुवालिटिनि जायोबा जोंनि रायजो राजाफोरखौ नायनानै जोङो गोजोन होनो हायोब्ला निश्चय रायजो राजाफ्राबो नायगोन आरो जोंनियाव कालेक्सना जायो उन्दै स्टेन्डार्ड लेभेलनि जानांगौ जेनेबा नायजाथाव जानांगौ बयजोंबो अनसायथाव जानांगौ बा जोङो मोजां टेकनिकआव गोदान आपग्रेड टेकनिकआव खालायोब्ला जितु सिनेमा बायदि जायोब्ला रायजोफ्रा अनसायगोन आरोखि बे हिसाबै कालेक्सन जानायखौ आं आसा खालायो आरोखि बिसोराथ' ओरैनो जोङो दासिम 60L प्लास थांबाय आरोखि दा जोङो प्रमसनाव दंबाय थायो दासिम जोंनि बाजेटआ आं जितु बाजेटखौ लादोंमोन 40-50 लाखसनि गेजेराव लादोंमोन खिन्थु दा नुनायाव बिनिफ्राय बांसिन थांबाय मथा मथि 60 प्लास जाबाय 60 लाख प्लास जाबाय आरोखि दा बे हिसाबै जोंना अफलाइनावनो बुकिंआ दासिम आंनाव 15 लाखसनि रिकभार जाना दं आरोखि जिथुनाखि सोरबा जोंनि एरियायावनो चिरां डिस्ट्रिक्ट क'क्राझार डिस्ट्रिक्ट बाक्सा बेफोरखौ लानानै जायगा जोंहा फुजानि सिगांबो देखायो फुजा समाव देखायो बेफोरखौ लानानै एडभान्स बुकिं आंनाव 15 लाखसिम रिकभार जाना दं आरो Share amat lagi bo. Semua belai. Demi tender cancel jawab. और एक बकरी आ गया मरने के लिए
Rangura Narzari. Thank you, Deputy Chairman, sir. My subject is demand to complete approval process of Bongaigaon Refinery project expansion in Assam. Bongaigaon Refinery, located in the district of Chirang, Bodoland Territorial Region, has tirelessly served this nation since 1974 and has been fueling the growth engine of the province of Assam and the state of India. Under the Hydrocarbon Vision 2030, then MOS for Ministry of Petroleum Natural Gas announced Government of India's decision to finance and support BGR expansion from 2.7 million metric ton to 5 million metric ton on 17 November 2021 at Bongaigaon Refinery Auditorium during the celebration of Azadi Ka Amrit Mahotsav. This declaration was well received and was applauded by the people of Assam. Accordingly, we were hopeful that the process of approval of the BGR expansion project would be completed without delay, and the foundation laying ceremony for Bongaigaon Refinery would also be done along the foundation of Jebw Refinery on the last 9 March 2024. So BTC government expedited land allotment process and allotment letter issued to IOCL for 532 bighas land and proposed to offer additional 300 bighas land and requested IOCL for consent. But it is a matter of great concern that till now the approval process after MOS statement has not completed. BGR's sustainability will depend on the timely intervention by the Ministry of Petroleum Natural Gas. As financial 2023-24 was fixed as outlook for completion of expansion, BGR, I request the Minister of Petroleum Natural Gas to intervene immediately on approval process and have a famous and legacy refinery from ending for the interest of the people of Assam. Thank you, sir. Thank you.